बाब खुसियानो लाजाया नायदो आइसो लागा हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननि नैबे गोदान भिडिअ नैबे आंनि चेनेलाव आदै भिडिअ चेनेलाव नैबे नोमादैखौ लाफानानै दिनैनि भिडिअखौ बरायहरनाय जाहैबाय नायलांदो नाइट श' माने सानफानिफ्राय जागोन बिमा नायलांबाय जाबाय आरोना आदैमोन चलो I want very excited today इंग्लिश रोंबालाय रोंलायबावबाय आरोना आंबो स' माने बेयाव फार्स्ट टाइम एक्साइटेड जाना दं आरोना माने नाइटआव गेम जानाया माबायदि नुयो स' बेखौ नायनो थाखाय जोङो दा फुरा एक्साइटेड जानानै सानैबो रेडि जादों आरोना बिमाजों आंजोंहाय माने बिमायाबो एक्साइटेड आरोना मोनायाव नुफेराखै गेमखौ स' दिनै नायनायसै आरोना माबायदि जायो स' लाइटनि खोथा मोना बायदिथ' मोननाय नङा खिन्थु बेकग्राउन्डआव मोना जागोन आरोना जाय फिल्डआव माने सान बायदि जागोन आरोना गोसोआ फिल्डआव सान जागोन ओमफ्राय बेकग्राउन्डआव नाइट जागोन आरोना स' भिडिअखौ स्टार्ट खालामबाय होमब्ला स' नायलांदो भिडिअखौ मोजांबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो बाजेटनि जानानै साबस्क्राइब खालामनाय जाबाय आरोना चलो हाय दोस्तों ना कोई मंजिल है ना कोई मकसद है हम गाड़ी में बैठे बैठे खिसा जोब्बाय साइकेल लाग्राबो खारगासिनो ओमफ्राय आदैया नै हिन्जाव लाना खारगासिनो माने साइकेल लाग्राबो खारगासिनो आरोना बेहाय आं हिन्जाव लाना खारगासिनो स' फाराग दं आरोना अनेकनो हादाव फायखारि फिसा साइकेल लानांगौ जाहैबाय खारगासिनो ओमफ्राय आं हिन्जाव लाना खारगासिनो आरोना स' गाइस ओंखारबाय जों आरो दा रेडि जाबाय आरोना जों थांसैलाय बल फिल्डआव स' हख्रावलायनोसैलाय बड'लेण्ड एफसिनि जानानै जों सालिया माने वाइबिअआव मोननाय थाखाजों माने गारि लानो नागिरबायमोन ओमफ्राय दा लामाया फिसाद्राय आरोना सालिनाहाय माने जोंहा सालिया नै जोंहा सुकुरालिया थांबाय आरोना स' माने भिडिअखौ नायलांदो इन्टारेस्ट खालामदो आरोना इन्जय लादो आरोना स' गाइस नोंथांमोन आंनि नैबे थेरेनाम हेयार स्टाइलजों फिन खेबसे गेजेर खन्द'आव फिन खेबसे बरायहरबावबाय माबायदि नुदों आरोना स' गाइस हेन्डसामबो जादों जानो हागौ आङो सालियासो मा बुङो आं मिथिला आरोना हिर' नुदोंना आंखौ मा जारलाबायखोननायनि मानसिफ्रा अनेक जाबाय आरोना सालियाबो फैबाय नै आयौ मोखां मोदानजोबखायो माथो बेनिफ्राय माबाखौ होनाङा प्लास राइटखौनो होनाङा आरोना थाबाय थाबाय नोंनो ओरैबायदि गोजौ मानसियाबो बिमाया नै नायदो आयौ मोदान फैजोब्बाय नै लाइट सावनाय बायदि सुमु सुमु मोनो मोजां मोनलायनायखौ नुयोब्लानो वाव आइखौनो लाइटआ नायदो आं दाउ दखानाव बिदि सोलबोगायसै एबार हेल'जि हेल'जि बिदि होनांगौबाथाय सिस्टेम पार्टिं बाजारखौ लाजोबगोन आरोना बेखौ लगायबा ना बिमा ओइ बिमाया जोंना गोलोमस्रुलायबाय आरोना जोंना बिमायाहाय माने नायखावजोबसै माने मोनानि गेम आरोना दा खयथा जाखो साराय सयथा फुरा लोलो मानसिबो आरोना फुरा नायखावजोबसै जोंना बिमायाबो ओरैबायदि गोसो जानानै नाथुरजों मैथाजों जाबोदों बिमाया जोंना माने फ्लास लाइट होबाथ' देन्जार नुबावोसै नै बिमा आंना जोंनि गेटआव नायदो आरोना माबायदि मानसि दङ आयौ माने जोंहा एकदमबारे गाहायनि मानसि आरोना ओरैनो बैथ' गैयामोन मानसियानो दा नायदो जोंनियाव ना साले एभेलेबेल मानसि आरोना लाइन धर नावले पावना आरनी आयो इमान दूर आसे यारो दिया इधर से जाना था इधर से घुस गया क्या हो गया रे मेरे को उसका मिस्टेक बाई मिस्टेक नहीं है इन वन मिस्टेक हमारा स्पेशल है स्पेशल लामा ना मासाल जोंना ओंखायनो जिर'स खालामना लाबोनाङा आरोना जुदि मबाइलाव लाबोयोबा बिजों हाबनो मोनगोन आरोना ओरैबायदि इजि बिमा आले चलो इसी रुम नामा बेयाव साबाय थांसै नामा नायालासिनो चाले बिमा हाबगोन स' गाइस ओरै सिनारि जादों आरोना नैबे भुटान बायदि ओरै माने ओरैहाय फिल्ड माने भुटान बायदि सिनारिया जोंना बिमाया फट' गांसे जाबाय ओरै नायदो नै आयौ सिनारि वाट दा भिउ गाइस भुटान खाथियाव दंफैयो जों माने क'क्राझार स्टेडियामाव माने भुटान हाजो दं आरोना ओरैहाय ओमफ्राय ओरैहाय लाइट बैजों साबैगोन जोंहा बैजोंसोथ' वाव थांलाय गाखोलांग्रोलाय नोंखौ माबायदि नुयो मानसियानो गैया माथो फाइनालि सालदे खालि नाचो आं थांला आरोना गोजौआवहाय माथो साननिफ्राय गाज्रिसिनसो फार्स्ट टाइम आरोना एक्साइटेड शक जाजोब्बाय आङो
माने दाउ दखानाव लगायसिगोन ना बे लाइटखौ गासिबो ओरैहाय बिमामोन दङ ना बहानो जायगाया नायला फाइनालि मोनफैबाय आरोना जों बिमाजों जों बल जोफानोसै एबाराव जोंना खेला गोलोमबाय आरोना आंबो गोलोमबाय बल खेलाखौ नायदो आरोना खेला जासानसि जाखांबाय दा आरोना गैया जों आथिंफोराव लायनाय बियार मिल्टा तो मजा आता जाजों थादों नामा बिजाय फिसा हावैसो नामा साले माने बावबा बांसिन आरो दामा मा King of the Bodoland लागायजेनबाय लागाव बङाइगाव ओमफ्राय आंहा ओरैनो जाखावगासिनो आरोना ओरैनो जाबा जाबाय थां खस्थ' खालामग्रा माने आं जानाय बिसिनि एनार्जिया आं जानाय एनार्जिया बिसिनाव थांगोन आरोना ओंखायनो आं जाखावगासिनो आरोना आंनि एनार्जिया बिसिनाव थांगोन नै जाहांबायबो हामा हामा जोखोद हाबाय आं फुखन जानाय एनार्जिया नायदो बरिया गलागल मिनिटाव मोनसे दस बुरजा बुंहरगासिनो बुरजा एक मिनिटाव सोनो हानाया मा मुं नामा जुजाब माइनास गादा जानायल' बियो खारनो हाया गादाया हाला मा जासिना बारा बुलायनानैसो गेलेगोन जोंना बुलायगोनसो बाराबा बोरो आंना नागिरालै साले जाला बर'फोरखौ खौज्लावनानैसो बुंनो दोलै मा नांगौ सालथे गाबनो जोंहाबा बिदिबा बै सासे बार हाबबायमोन मानि देरहायोबा बियार गंसे केमेरा मोजां नङालै सालथे आंना भिडिअखौ बानायनो बावलायलायबाय आं जाम्बारदों सियानदां मानो दावखोखो बे किपारा जाम्बारदों सियानदां ओमफ्राय बे लाबायना लाथाबबायानो जागोन ना एकबार इजि सुजाबाय आयो हाबाय समान समानसो जाफिननाय जादों आं नायनो बाबाय खेलाखौ आं बिराद सिनायबावा नामा हा दे जाबायना माबानानै गरसे गरसे जाफिनबाय आरोना समान समान जाबाय दा नाइस पेनाल्टि मोनबाय आरोना पेनाल्टि नाइस मोनबावाखै गड ब्लेस इउ गड गोल्डेन कार्ड एबार हाबाय सिएसखा सालथे मामुखसाव फासिनानै मोजां जागोन ब्लेस इउ Anago sorgon. Ay, naik kalang. Dah udah gitu dia. Naik kalang. Apa? Bro. Boleh tahu dia. Zaman truk. Dasar dujung ekjang. Sindangnya muka unbena ni nama mina gol sini tu ina. Sindangnya muka unbena. BSF, FT na.
जोंना नायदो खस्थ' खालामनानै थांखाथारनाय मोननाय आरो ना ओमफ्राय दहाय सोनाया जाहैबाय सोफिनजानाया खिनो थांनायाव मोफौ मोननाय सिस्टेम आरोना बेना आंना थिखासो ना ओंखायनो गरसे डाइरेक्ट सोजाफिनबाय ना Finally 10 goal. Yeah. Salde, Boria. Bima. Bara nangideng bola, bara nangideng. Yes! Bima! Lên! जोंहा ग्लाब ग्लाब मोना हाबबाय संदोंमोन आङो सेस माने बिसिनिजों सोजाफिनलायबाय आरो ना गरसे दाबो एक बाराखा जोंना धुन धुन के मारूंगे चला घुस घुस के ना खिथु खारफानायखौ नागा डाइरेक्ट शर्मा का नहीं डाइरेक्ट घुसने का ना Back! Chào đi khai lại bộ đêm rồi na. Hey, con bây giờ lại vậy, lên ngang đằng đùng. ये क्या हो रहा है? इधर क्या मिल रहा है? जा भाई. Oh my God. Ini lo nama. Green naik lo. जाबाय आरो ना बेखौ खोन्थानांगौ आरो डाइरेक्ट देखायबाय नै जाबाय दुखु मोनदों जानामोन दा जोंहा सासे खम जाबाय जाम्बा बायदि लाजिना ब्लड जोंनिबाबो माने बिदियाव सापर्ट नाबाय आरोना एखे मथे जाबाय जाला जाबाय जोंना माने बहुद थान जासिगोन आरोना गेलेनो थाखाय उफाय गैया थेवबो नाजानांगोन ना नाजानांगोन बै सासेया जेबो नङा माथो Let's go to the मा जाजोबखो Ni. What dancing? Dale. Keprano. Sokaza mosalang. Tata bye. Jago. Hey. Bye. Antara हो गया बा नौशाले उलाई लगाओ साले देरहानायनि इन्जयआ बा नायदो साले बडलेण्ड एफसि नि जय हो बा खुसियानो लाजाया नायदो आइसो
Lago! Dawaj! Pura siap kita Bodoland FC Derhanai ni. Pura saleh. Lago! Enjoy! Wow! Bodoland FC ni. Jai ho! Cendar change kan. Macam je. Durand khap khâu bao ne hanai nong lang. So guys. So video everybody watch. Ini lah, mau jemput bol खेलाना ने. मेरा मजा मोन्दों बिमा. So finally, माने खेला जोब्बाय आरोना. बिसिनि माने जा सोदोंमोन माने बिसिनि गल सोनाया माने बिसिनो थांनायाव मुंखौ मोनबोनाय साइससे गल हाबजोबदों आरोना. गासैबो चान्स मोनजोबनाय. 3 चान्स ना बिमा ना 3 चान्स मोननायावसो सोनो हाजोबदों आरोना दा माने बिसोरो. So भिडिअआ बेखिनिसोमोन. तो टाटा बेयावनो फोजोबनाय जाबाय गाज्रि दा मोनसै. So नेक्स्ट भिडिअ मिलते हैं होनलानानै फोजोबबाय आरोना माबा भिडिअखौ